खुलुमबाय। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा 17थि बोसोरसालिया जथुम्मा सफैबाय बा जोंनि कामरुप जिल्लायावनि जाजि खनायाव खौसेथि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय आरो बेवहाय आंखौ दिनै बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि हिसाबै बिबान होदों आरो बेयाव आं मोनसे खावलायनाय थागोन। आं बिबानखौ लानानै जोंनि जिल्लानि गासैबो बर' बा जोंनि वार्कार टीमखौ जोङो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादखौ आङो बुंनाय जागोन। नोंथांमोना हेल्प होनांगोन, सहाय खालामनाय आरो जों बे 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ आङो गाजा गोमजायै खुंफुंलांनो थाखाय आङो नाजानाय थागोन आरो खुंफुंहोगोन। जेसेबां जोङो खम फैसाजों माने मावफुंलांनो हायो बेखौ आङो नाजागोन। आंनि जिखिनि आरसिनि टीम वार्कार बिथांमोनजोंबो आं सावरायगोन मोजाङै आरो आं सानो बे 17थि बोसोरसालिया जथुम्माया मोजाङै जाफुंलांगोन। बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादा टार्मिनेटिं बोसोर बिथांमोननि गोदान प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गोदान बेवहायनो दाफुंनाय जागोन, बडि सोलायनाय जागोन। दा बेवहाय जोंनि जिखिनि आंनि प्रेसिडेन्ट माने लकेल एमएलए दिगान्त कलिता बिथाङाबो जथेस्थ' सहाय होगोन होननानै आंखौ बुंहरदों। बे लेखायै आंबो जिखिनिखौ मावनांगौ जोंनि एडभाइस लालायनानै जोंनि कमिटियाव एडभाइजार दङ, बिथांमोनजों सावरायहरलाय जोङो खुंफुंलांगोन आरो फैगोन 2025 मायथाइनि 10/11/12 बेखौ जोङो थिग खालामनाय जादों। बै दिन सानथाम हाबाफारिखौ जोंनि गेजेराव रायलायनानै जोङो खुंफुंलांनायखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनायखौ जोङो जाफुंसार होगोन होननानै आं आसा दं। जों रायलायनायनि गेजेरजों सानदों जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो कनसेन्ट लानो नाजागोन बे साननैसोनि गेजेरावनो। बिदिनो जोंनि माखासे बर'फोरनि माने जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिबो चिफ दङ, बिथांमोनखौ लेंगोन आरो बिटिआरनि चिफ दङ, बिथांमोनखौ जोङो लिंनो नाजागोन आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव माहारियारि अर्गानाइजेसननि जोङो दैदेनगिरि बिथांमोनखौ, इन्टालेक्सुयेल बिथांमोनखौ लिंनायनि मोनसे आसा दङ। जों रायलायनायनि गेजेरजों कनसेन्ट लागोन, बिथांमोनखौ जोङो लिंबोगोन।